खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ आरोना इसोरनि अननायाव नै आं दिनै बुन्दियाखौ माबायदि बनायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदों आं गाव न'आव जानो थाखायबो बनायबाय थायो आरोना लोगोफोर बेनिफ्राय आं सानबाय मा नोंथांमोनाबो एसे नायनानै लाथोंसै आरो न'आवनो बानायनानै जाथोंसै होननानै एसे शेयार खालामनो होननानै आं सानबाय दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावसनाफोर आंना बहुद खम फैथारो आरोना लाइकखौनो होआ आरोना खालि नायनानैल' थाफिनो सोरबा बायदि आरोना गासैखौबो होनाखै दे जाय होयो बेनि थाखाय थेंक इउ स' माच थुदो बिदिब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांसै बुन्दियाखौ माबायदि बानायो नै लोगोफोर बे बेसन आरोना बेसननै माने पेकेटनिमोन आं खुलिनानै बेखौ माने बयामाव सोनानै दोनबाय आरोना बेखौ आं दा सालिनानै लाग्रोनोसै बेयाव साखनिजों सान्द्रिजोंबाबो जायो आंनाव सान्द्रि दङ दंनायालाय नै आं लासै बिदि सालिनानै लानोसै आरोना लेथ्राफोरबो थायो नालाय गिदिर बेसनखौ लानो नाङा आरोना बिदि फिसा मिहि बेसन फैयोना बेखौ बानायनो हायो आरोना बांद्राय बानाय आङो एसेल' सालिखांनानै लाबाय आं ओमफ्राय दायो इस्तेमाल खालामगोन आरोना नैबे दैखौ माने एसे होनानै बेखौ लगायनानै लानोसै आरोना आखाइजों लगायनाया साबसिन जायो बेनिखायनो आखाइजों लगायनोसै आरोना लोगोफोर आखाइजों लगायनाया साबसिन जायो आरोना बेनिखायनो आं आखाइजों लगायबाय आखाइखौ साफा सुदो बेनिफ्राय दै एसे होनानै आरामसे लगायनानै लादो बेबायदि आं जेरै लगायदों बिदिनो लगायबाय थानांगौ आरोना दसे सम 5 मिनिटसो आरामसे लगायनानै लानांगौ जायो जोङो बेसन गोजायैनो माबायदि बुन्दियाखौ खालामनो हायो नै लोगोफोर बेथ' जाबायानो आरोना नै बेफोरबायदि जानांगौ बांद्राय लावबो जानो नाङा बांद्राय आथाबो जानो नाङा नङाबा जानो नागिरा आरोना गिबियावनो आङो नै सारायखौ जाननानै लाग्रोबाय गुदुं खालामनानै लाग्रोबाय आरोना बेनिफ्राय आं दै होगोन थिक जखानि बायदि होगोन बांद्रायबो नङा बांद्राय होबा आरो बुरजा मेथाइ बानायनायनि थाखाय जागोन आरोना आं बांद्राय मेथाइखौ बुरजा बानाया आरोना एसेल' बानायगोन बेनि थाखायनो आं दैखौ थिक जखानि गावनि नांगौखिनिखौ होबाय बेनिफ्राय आं लाबाय खुरैसे सिनि बे एसे बारा होनोसै आङो खुरैनैखौनो होनानै होनोसै आरोना बांद्राय गोदैद्रायबो जालिया माने बांद्राय गोदैद्राय नों जानो गोसोबा एसे बुरजा होजायो बेनिफ्राय लासै बिदि एरनानै होदो बेखौ गोदौ होनानै एसे रानजब होनानै लादो आरोना लोगोफोर बेफोरबायदि गोदौ होदो ओमफ्राय एसे रानहोदो आरोना एसे आथा जाजासिम बांद्राय आथा जाजासिम नाङा आरो दै बे बुन्दिया बनायनायाव नै बिदि एसे आथा जानांगौ नै बेलाय नै बे जाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय आरो बेलेग मोनसे साराय स्टेबोल खालामलायबाय आं नै थावा गुदुंद्रायबो जाहोद्रायनो नाङा एसेबां एसे गुदुं खालामनानै दसे नर्मेलावनो माने मेथाइखौ सावनांगौ जायो आरोना ओमफ्राय एसे गुदुं जानायखाय आङो ट्राइ नायनोसै दायो बनायनानै नायनोसै आरोना लोगोफोर नै बेबायदि गारबाजों माने बेबायदि बेलसाजों आं बनायगोन दङ खेरखा गब्लं बिदि थायोना बेजोंबो बनायनो हायो लोगोफोर बेनिफ्राय आंनावबो दङमोन नाथाय आं बे मोनसेजोंल' खालामनानै खिथानोसै आरोना जागोन जाया माने आं एसे ट्राइ नायबाय नै गथायैनो दं बुगाखांबाय माने जाबाय आरोना थावा दुंबाय बिदिब्ला आं बनायनोसै गेसखौ बे समावनो नर्मेल खालामनानै लानोसै आं लोगोफोर नै लोगोफोर मा बुंनो आरोना लोगोफोर अराव बनायफिननांगौ गोनां जाहैबाय आङो नै मानो होनोब्ला बेयाव गेसआनो जोबनानै होब्रबबाय दसेनो आधाबो जायासै माने मोजांबो मोनजोबासै आरोना बेनिखायनो आं अरावसो सावफिनबाय आरोना लोगोफोर Mama. Ơi mà.
मोनसे खोथा आरोना लोगोफोर बे सिनि बा दैजों दहायो माबादोंमोन ना गुदुं खालामदोंमोन ना बियो माने जुदि गुसु जायोबा माने बेयाव हाबनो नागिरा आरोना सिनि आरो दैया बिनिफ्राय गुदुं गुदुङावनो माने सिनि आरो दैयाव गुदुं गुदुङावनो बे बुन्दियाखौ लखबनानै होनो नांगौ आरोना 2 बा 3 मिनिटसोनि थाखाय दसे सम दोननांगौ बिनिफ्राय उनाव बोखांनानै दोनदो आरोना बिराद मोजां जाखायो नै दा आं दायो बोखांनोसै आरोना नै बेसेबां मोजां जाबाय आरोना लोगोफोर हाथायाव बायस्लायस्लाय न'आवनो बानायनानै जानाया बेसेबां मोजां जायो आरोना नायदो बेसेबां मोजांबो नुबाय आरो बहुद गोथावबो जाबाय आं जाखांबायबो आरोना लोगोफोर थुदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै अननानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव दे बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनबाय